मबाइलखौ बेगाव सोनानै लाबाय बोरायाबा लायनो फन हरामोन ना मायामोन होनासै जेबो बेसेखिनिया बाखि दंबावोमोन मोनाजासिम सायनानै फोरानबाय मोनायावसो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो जोङो देलायखांनानै दुगैखांनानै माने रेडि स्कुलाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आखायाव साबि दङ ना दिनै मोनायाव उन्दुनो हायाखै लोगोफोर ओरैबायदि उदै सादों ओरैबायदि उदै सानाय सिनस्रि सानाय मा होनबावनो आरोना लोगोफोर हदसे उन्दुनो हायाखै दायो थांनोसै स्कुलसिम मेगनफ्रा नुवाखै माबायदि जाजोबदों गाबा लासे थानो हायाखै आरोना उदै सानायानो थांगोननोसै लोगोफोर हाग्रा जाजोब्बाय नै आंना गासिबो खानायखौ हास'ना होनानै दासो मोजां नुगारबाय उन्दैखौ खांख्रिखला बिबारल' बारो नै फिथाइयानो थायनो रोङा जोला ना मा होननांगौ जाजाया माथो भाजा एवनानै जाजायोना थायनो रोङा सान्दुं बिराद गोसा दुंगोन लोगोफोर दिनैनो थांग्रोनोसै जों स्कुल फारसे दायो स्कुलसिम थांग्रोनोसै आरोना लोगोफोर टट' लाहैग्रोनोसै ओरैबायदि गाज्रि उदै साखादों ना मोनायाव डक्टरनाव थांनांलायदों आरोना मा होनबावनो मायाबो लोमजागासिनो दङ माने जालुनायानो जोबनो थाङाखै आरोना दासान्दि स' थांग्रोनोसै देहाफ्रानो सुख गैया रायमनानिफ्राय फैनो बे बासआ गारिया ভালো আছে না ওদালগুড়ি যায় ওই বাসটা কটার টাইম 7টা 8টার হয়েছে তো অ্যাডভান্স হয়েছে মানুষ এই গাড়িতে এখানে দাঁড়া থাকে না ও हमथा गले माबिबो नों दादाजों रायलायदोंमोन आं दे होनदो आंखौ नै बिदि रायलायबाय थादोंना बेस्थ' जादों होनदो दे होनदो माबिमोन बेबो बासफ्रा उदालगुरि थांग्रा बासनो बे रायमनानिफ्राय फैदोंनो जाय बिसिनि नालाय मादैमोननि फुख्रिया रानजोबथारबाय এখানে মাছ মারছে তো কিভাবে পাইছে না পাই না এই যে হাবড়ু বিলের মানুষরা মারছে তো মেশিন নিয়ে মারছিল ওইটা সব মারছে মারছে তো এটা সব মাছ আর ওইটাও চাকালি মারছে রাস্তার সামনেতে এগুলো মারে না এইখানেও মারছে মনে হয় না এখানে ওই যে মারতেছে যাকে মারে আসে না না এখানে ওরা তো যায় যায় আমরা ঘরে এখানেই মারে ঝগড়া করেও মারবে ওরা गरु बाथ' जाखागोन उन्दुनो ओंखारबाय दासो मोनायाव उन्दुनो हायैया हायो मोनायाव उदै सानानै उन्दुनो हायाखै आं स्कुल मोनफैबाय स्कुलनिफ्राय न'आव सफैफिनबाय आरोना ओरैबायदि ओमफ्राय देहाखौनो मोजां मोनाखै आरो एसेबो जेबो भिडिअ सिडिअ लाबोआसै आङो ओमफ्राय बोरायाबो फन हरदोंमोन आं जेबो फात्ता गैया देहा सुख गैयाबाथाय मबाइलफोरखौबो दांनो बायो आरोना ओमफ्राय आङो माने मबाइलखौनो बेगावसो सोनानै लाबोखादों एकदम डाइरेक्ट बेग सिङाव सोबाय ओरै आलायनानै लाबोबाय टट'आवबो गाबनाय संख्र'नाय मानायजों माने थालानो गैया आङो बोराया फन बुदोंमोन लायनो फन बुआ ना मायामोनथाय ओमफ्राय सफैखांनानैसो बोराया मबाइलखौ नायलाय होननायावनोसो ओरैबायदि दोहो दोहो गरम ना बुंनांला आरोना गरमजोंसो देहाखौ बोरैबा मोनखो ना माखो मिन्थिला बे मैया उदै सानायनिफ्रायनो एसे बोरैबा जागासिनो दं आङो फुदुंना लाना फैदों एवजानो होननानै ओमफ्राय मैथा लाबोदों अमा 100 थाखानि लाबोदों आं जानोनो गिगासिनोसो दंबावो ओमफ्राय बिसोर ना जाबाय थानाय जाबायना जानो बाबायनो बेसेराफोर गैखाला नायाबो आरोना बोथिसे जाजाबावगोन थाथोंसो गाबोनफोर जानो अमाखौनो मैथाजों एवना होनसां बे गारबाय आं डास्टबिनाव जिबाय बियो गानजाला माखौ नायोबा नोंलाय बे डास्टबिन लेथ्राखौलाय मानो थिखोबायनांगौ ड्रेसखौनो गानस्लायबावला आङो संग्रोनोसैसो सायनानै हा दरा फांसाबो गस्ला गिन्दियानो सिबोजोब्बाय नानिया गरम मोननाया
ना सनाले केका फ्रिजआव दोनदों ना हा गाबोन स्कुल लांनो सोनानै दोनदो थांदो जाजायोहाय गुसुबाबो आं खादा लायनि र' सानद्रि लानानै फैबाय आं मैथाखौ गामलायाव लाबाय जमानो सायालै नों सायदों दाखालि सायफाबाय आंजों साफा देन्थाफोरखौ माबायदि खालामो गावसोर सायदों गेलेदों नोंहा मबाइलाबो मैया कार्टुना नायबाय साइलेन्ट खालामनानै दोनबाय बिमाया आंजों फन बुगासिनो ओमफ्राय आं आरो मिन्थिया उदै सानायजों जाबाय आंना जै माबा मोनसे जाबाथाय मबाइल जालदाब दोनखायो दोननो माने लांदों आङो ओमफ्राय बेगाव सोनानै लादों फात्ता गैया दिनैबो नै दाबो बिदिनो जाबाय बे देहाखौनो मोजां मोनाखै बोरैबा सुख गैया गोजोन गैया मोनथारदों ओमफ्राय मबाइलखौ डाइरेक्ट आङो बेगाव सोनानै लाबोबायना ओमफ्राय थर खोनाया मोजाङै दादा फन हरदोंमोन आरोना माने देहा सुख गैयाना आङो मबाइलखौ बेगाव सोनानै लाबाय बोरायाबा लायनो फन हरामोन ना मायामोन होनासै जेबो है नोङो रोङालै दोन बिदि खालामा हरै देन्थाया ससे थांफाजोब्बाय आं जानो सुखुवा बिदिबा आं आरो थाल गैयाना बेगाव सोनानै लाबोबाय मबाइला ओमफ्राय आं होनबाय अबावबा थाङो होननानै सोंफैदोंमोन आङो ओंखारदों नालाय टाइमखौथ' मिन्थिखाबाय नालाय आं फैसिगोन होननानै ओमफ्राय मबाइलाव नायनो हाया होनबाय नायबा नोंमारगौ आरोना मिस कल दंमारो होनलाङासै होथेबाय आङो लाबोदों बे खुदुना सायनांगौ आहा दा खुदुना मैगं सायनो मबाइलानो आरो टावारानो नाङा हरैजाय मा जायो जारलासो मबाइल मोनसेल'बा बेबायदिनो जारला जायो आरोना लोगोफोर फन फैना होयोना भिडिअ बानायनायावहाय मा जाखो औ नों खालामनो रोङा नांला देनां देरबा मावबाय था गेलेदो दै सोहैथाहायनो बथल दङ सोहैनोबा होनबालाय खामानि मावनोबा सोहैदो दै सोहैथा होनबा दै सोहैनायखौबा सोआनो मा होननांगौ बिदिखौ आं मैगं सायनायखाय मैगंखौबा सायफानो लुबैबाय होनबायना जेखौ थोनो बेखौ मावनाय नङा जेखौ थोना जेखौ दा मावनो बिदिखौसो मावो उन्दैफोरनि जादा बिदिनोखा दहाय बथल खालि दं दै सोहैथां बा मैथाखौलाय मानो सायनो लुबैखो जारलाना थाथों बेयावनो थाथों दाखोर जायो गाहायाव गारनाङा आंहा मैथाखौ एसे देन्था बायदि गोजाखौ थादेरबा आङो जानो सुखुवा सायाहाय नों सायनो रोङा जाबा नाथानखौ मावनो लुगैयो दै सोहैनो दै बथला खालि दङ बेफोरखौ मावनोबा होनबाय बेखौ गरमाव सोबावा जाहैदों मा होननो गस्ला गिन्दिया सिङाव गानलांनाया गोलोमनानै सिबबोजोब्बाय लांदांसो मानसियानो लांथियासो पेन्टिल' गाननाय मावनानै लागासै रखमफोर संनोसै बन्द' खालामसै र' बिदियावबा एक्सपार्टथार गावहा मबाइल जे मोनोना दिनै मबाइल मोनथ'वा खामानि दंहा मेरला मबाइलजों नै भिडिअ इडिट खालामजोबनो मोनाखै मैया उदै सानानै मोनायावहाय बेनिफ्राय आरो नों गस्ला माबा गासिनो बे गस्लाया थेबना लादों आङो ओमफ्राय जाय आपलड इलाय साया आपलड होनो मोनाखै माबाग्रोनानै लानि र' लोगोफोर नै मैथा लाबोनाया मैथाजों अमाजों जाबायानो मोनबाय मा संबाय थानो बाल लोगोफोर ओमफ्राय खुदुनाखौ एवनोसै जाबायानो नै bad boy, aku dulu dulu ya. Jauh, kaji menjadi anak, kalau nak, kalau oh lu, sidan, tadi, no, shit, menjadi, jangan sampai tak, menjadi, tadi, good boy, tadi, kok lu gini ada usia rasanya haral, haral sama ini. नायानो गैला नासिंगिया नैबे मानैया थैबावगासिनो आङो एकदम सायखानोसै नैबे मानैखौ फोराननानै जाला दोनजाला थैजोबसिगोनसो आब' मोनफैदोंमोन साहा फुदुंना दोननाया ओंखायनो सुनानै नोंखौ थुखैग्रोनोसै आङो दे नै ना खावै एसे दंबावो गोरलै हामजोब्बाय गैला नायानो बेसेबां जाबावनो बाबाय बेखौ बाथोन जानो एफा थाथोंसै हामबाबो होननानै दोनदों
आब'मोन फैदोंमोन बेवहाय आब'नि फिसाजो ओरैबायदि नानिखौ मोजां मोनो माने गेलेनो लुगैदों होननानैहाय फैदोंमोन आरोना स्कुलाव गेलेबाय थानो मोनो होनबाबो माने जोंनाव फैयो गोबाव जाबायमोन ना बे सनालि दैया आजावदों नै दुगैनो होननाया बाल्थिङाव सनालिखौ खेरायनो जि मोजां र' बे ना दोननायसो लेथ्रासो बेखौ मानो जायाखैथ' होनगोनलै होनगोन आं बेखौ गारहरगोन दे वाव एसे सुस्राथ'रासा गावखौनो दै आजावहोदां थुखैनो आङो गावखौहाय ओमफ्राय नाखौ बेसे सायनानै लानोसै दहायनि बेदरा दरनै दरथाम दंबावो खोमा आदानबो हरबायना आङो गैला बारा एक्स' थाखानिल' लाबोखादों ओमफ्राय एफा एफा जाबाय आरोना बेखौनो आं आरो फैसाबो बारा गैयाना जिखुनु एसेल' लाबोखादों औ दे आजावदो बुंबाथाय थुखैनोसै आं नोंखौ आदि थाम्फै अरखोना माखो बाल आंनालाय बे नाखौ सायनानै लानि र' लोगोफोर ओमफ्राय दिनै आंहा सानाव दसे उन्दुनो सानदोंमोन आरोना गैया जायासै दहाय फैबाय ना ओमफ्राय बेखौ सुनानै ना सायनानै लानोसै नोंखौ थुखैग्रोसै आङो र' दा नङाबा गगा मोन्दों दाखालि आइसक्रिम जाबोनाय नुनाया गगासो मोन्दों मोनजाबावगोन सनालि आइसक्रिम र' देखायना नागिरदों लांदांसो मानसियानो हा हारसिं दुगैनोसै सायनाया फ्रिजआव जे एसे दं होनबाय थादोंना बेखौ सायजोबनो हाबाय आं दिनै फाइनालि लोगोफोर बेसेखिनिया बाखि दंबावोमोन मोनाजासिम सायनानै फोरानबाय मोनायावसो दुगैखाबाय आं बरियासो रानबावबायहाय नै मबाइला चार्ज गैला माथो नोंनालाय स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बेयावनो फोजोबसै ओमफ्राय आंखौ देखायथ'ला दे गरमथार हालोद गाज्रि जानानै दङ थ' थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ टेक केयार गुड नाइट